सानबाय थायो आङो नोंखौनो जुलि खालामनो थागोन आं नोंजोंनो अराय जुगामि ना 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 na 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 दासिमहालागै बे गोदान भिडिअखौ फुलि नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेट लानानै फैलायबाय। आसा खालामो बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायगोन, होनब्लासो मिथिगोन दि नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, फैबाय थानाय गोदान बोसोर 2024 मायथाइनि बयनिसिमबो आंनिफ्राय सिगांग्रो गोजोन हामग्लायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। बिदिब्ला फैदो बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों नोंखौल' हास्थायो। बेयो मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअ'। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनो हागोन आरो आं बिथांमोननि बे चेनेलखौ नैबे स्क्रिनावबो बुंनानै होगोन। बेनिखायनो बे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायलांनो नांगोन। लोगोफोर, नैबे भिडिअआव आर्टिस्ट महरै दङ दिलीप, भूमिका, बिबिका आरो निजिरा। बिथांमोना नैबे भिडिअखौ दानि बावैसो फुलै आपल'ड खालामनानै होलांबाय। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों जारिमिन बसुमतारी आरो बे गोदान बड' मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि करिय'ग्राफारआ जादों दिलीप स्वर्गियारी। बे भिडिअखौ फुलै नायनो थाखाय नोंथांमोना नैबे DS फिल्म प्रडाक्शन बे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनो नांगोन आरो दासिमबो बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांमोना बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरखौ थाब थाब लानानै फैनो हानाय बायदि आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो, गोजोननाय मोनगोन। बिदिब्ला लोगोफोर, बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिननो नाजागोन।